खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी कक्राझार जिल्ला फटबलजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि फाग्लिजरा पार्ट 2 हायाव टार्मिनाल पावार प्रोजेक्ट एपिडिसिएल फसंनो लानायनि सायाव मैया एबा 13 मे खालि बासबारिनि गावबुरा आफाद आरो ओनसोलनि समाज मेलेमजिबिफोरनि सायाव जथुम बरायदों। सावराय जथुमनि आफादगिरि मासि सामलायो बिनोद नार्जारी बासबारि दखरा गावबुरा आफादनि बोसोनगिरि बिथाङा। सावराय जथुमाव बाहागो लादों बासबारि दखरा गावबुरा आफादनि आफादगिरि बिसारु ब्रह्म, TCLCC मासिगिरि उत्तम हाजवारी, बासबारि दखरा आबसुनि आफादगिरि बशिष्ठ ब्रह्म आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि नेहाथारि अंकुर चन्द्र ब्रह्म आरो गोबां गुबुन गुबुन ओनसोलफोराबो बे सावरायमेलाव बाहागो लादों। मेलाव बाहागो लानानै गावबुरा आफादनि मावफारिया बुंदों दि एपिडिसिएल फसंनो नागिरनायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरा हानि सायाव गुलाय गुजाय सोमजिदोंमोन आरो गामिनि सुबुंफोरा सिगां समाव गामिनि न' बांखौ थांजोबगोन होनना मिथिनायाव गामिनि थागिबि सुबुंफोरा खुद्रिनाय आरो गिनाय फैदोंमोन। नाथाय उनाव गामिनि गावबुराया मोनसे खौरां मेलनि गेजेरजों रैखाथि होनायनि मोनसे सावरायमेल खुंदों होनना बुंदों। लोगोसे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'जोंबो फोनांजाब राहा लानाय जादों होनना फोरमायदों। बेनि अनगायैबो बिथांमोना खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथाङा आबुङै खोनासंदो। खुलुमबाय। दाखालिहाय जेनाखि जों स्ट्रं टिम बानायनानै थाबायफिननो होननायाव दिनै गावबुराफ्रा आंखौ कमप्लेन होनायलाय आङो गावबुरा बिथांमोननिफ्राय निमाहा बिबाय। आं बिथांमोनखौ मेम्बारशिपआव थिखाला दिनै आङो बिथांमोनखौ मेम्बारनिफ्राय उथायबाय होननानै सिखार लाबाय। डिसिसना माने जोंना जेनाखि जों आदानि सरकारनि थाखाय जों दावगालांबाय थादों। दा अफिसियेलि जोङो थाबायगासिनो दं। जों अफिसाव जे प्रसेसै जोंनो हा होनो मोन्थाय दं बा जोंनि हाफोरखौ जों माखासे जोंनि सुबिदा बादि मोननो हायो। जों बेखौ खावलायनानै फिन खेबसे रायज्लायबावोब्ला जों बेखौनो बुंगोन जाहाथे जोंनि सुबिदा बादि जों जेसेबां दखल खालामदों जेराव रबार गायनाय, साहा गायनाय, औवा बिथा गायनाय, दुब्लि हा दङ बेफोरखौ जाहाथे जोंनि गोसो मथन मोनगोन अब्लासो जों गनायना लागोन। बे अब्लासो जानाय जायै बे उननि खोथा जोङो नोंथांमोननि गोसो मथन बा जोंनि गोसोआ फुरा जाब्लानो जों बेखौहाय गनायनो हागोन आरोखि। गिबि गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बे ओनसोलनि गासिबो रायजो राजानिसिम बा BTC रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोयो। दा दिनैहाय नैबे मिटिङा एक्सुवेलि जोंनि नैबे बासबारि आनसलिक गावबुरा सन्थाननि दैदेननायावहाय बिथांमोननि लिंनायावहाय बे मिटिङा जादों। खारना जाहैबाय दा नैबे बासबारियावहाय टार्मिनेल प्रजेक्ट जानो फैगासिनो दं एपिडिसिएलनिफ्राय। दा बेखौ लानानै एसे हानि गुलाय गुजाय जादोंमोन आरो बेखौ लानानै बै गामिया मोनसे प्रथमावहाय एसे समखिनायबो फैदोंमोन जे गामिनि न'खरफ्रा थांजोबगोन माजोबगोन बेबायदि होननायावहाय एसे बिथांमोना खुद्रिनाय फैदोंमोन। दा बेयावहाय बे गामिनि गावबुरा जे बिथाङा सेक्रेटारि आनसलिकनि बिथाङा दाखालि मोनसे प्रेस मिट होनायखौ नुदों जे गासिबो जोंनि बासबारि ओनसोलनि जे गावबुराफोर बा रायजो राजाफ्रा बेखौहाय माने प्रटेकसन होनायनि मोनसे कमिटि बानायदों होननानै। दा बेखौ लानानै बे ओनसोलनि गासै गावबुरा रायजो राजाफ्रा मोनसे बेवहाय सावरायनाय फैदों जे जिहेथु गावबुराफ्रा आनननमोन बेवहाय जोंनि मोनथिनायावहाय। दा बेखौ लानानै दिनै सावरायबाय, गुवारै सावरायबाय जे आरो जोंबो मोनथिबाय आरो दाखालि जोङो चिफ सारजोंबो जों जगाजग खालामबाय थादों आरो स्वयं बे गामिनि रायजो राजाबो थांनानै चिफ सारजोंबो रायज्लायहैदों, प्रसासनजों रायज्लायदों। दा बेयावहाय जे आगोलनि जेनाखि मेपखौ हथादै बानायनाय जादोंमोन, बेखौ सार्किलनिफ्राय बानायनाय जादोंमोन, जोंबो बेखौ मोनथिस्लाबाखै। दा बेवहाय गामि सेरद्राय जों थांदों आरो मोनसे मोननै हयथ' न'आ थाङाखै नङा थांदोंमोन। खिन्थु बे मेपखौ लानानै जों चिफजों जेखौनाखि रायलायो आरो रायजो राजाजों जखन चिफआ रायलायो बेखौ बे मेपखौ गोदानै बानायफिननाय जागोन आरो बेयाव गामिनि मोनसेबो न'आ थांनाय नङा आरो बे गामिनि जे मावनानै जानाय हाफोर दङ माखासे बेखौबो हगारनाय जागोन बेबायदि खोथा होदों आरो बेखौ लानानैनो दिनै सावरायनाय जादों। आरो बे ओनसोलनि रायजो राजाया बुंदों जे जिहेथु जोंनि बेखार समस्याखौ समाधान खालामनोब्ला जोङो बेफोरबायदि इन्डास्ट्रिफोरखौ जुदि लाबोआबा फैयाबा जोंनि बेखार समस्याफ्रा हयथ' जोबनाय नङा आरो। दा बेखायनो जोंनि पर्बजरा ओनसोलाथ' एकदमबारे बुंनो थाङोबा गोग्लैसोनाय ओनसोल। दा बे गोग्लैसोनाय ओनसोलाव बेफोरबायदि जुदि इन्डास्ट्रिया फैयोबा निस्सय जोंनि बे ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर हयथ' बेवहाय एसेब्लाबो जोङो
मावनानै जानो थाखाय डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि मोनसे सुबिदाखौ मोनगोन बेखौ नुनानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे गामिया खथि जायालासेनो जुदि जायोबा बेवहाय खुनु आपत्ति गैया होननानै दिनै बे जिनिसखौ सावरायनाय जादों वेलकाम खालामदों जे बे टार्मिनेल प्रजेक्टआ जानांगौ होननानै आरो बे गामियाबो रैखाथि मोननांगौ होननानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बुंलायदों। जोङो दिनैनि बे गावबुरा सन्थाननि थ्रुयै सावरायलायनायनि गेजेरजों जों बेखौनो मिथिहोनो लुबैयो माने जे बिथांमोनहा सानदोंमोन माने गामियानो थांजोबसिगोन दा बुंनाय मथे गामिखौ दानख'जोबनानै जा हा दङ बाखि एसे एनैबो मोनबावगोन बिथांमोनहा दा बेफोरबायदिखौ रायलायबाय दा बेसेबांसिम सैथो हयथ' मोनगोन हाखौ मानो मोना जानो बिदिनो होनबाय दा जोङो मानिबाय जानांगौ बेयावनो प्रजेक्टआ आरो दा बेनोसै आरोखि थेंक इउ बेखौ माबाबाय आरोखि लानाय जाबाय थेंक इउ वेलकाम खालामनाय जाबाय थेंक इउ।